खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबादिया नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्ट मासनिफ्राय मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा दाख्लै बावैसो जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नोंथांमोना गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनानै लाजोबनो नांगौमोन थांनाय जुननि 30 तारिखसिमाव दा बेनिखायनो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा जुदि नोंथांमोननिया लिंक जायासैबा एबा नोंथाङा लिंक खालामनानै लायासैबा गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों दा अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोनमारनाय नङा नामा आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जाहाथे मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो बेखौनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ माब्लानिफ्राय मोनमारनो हागोन जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाथ' नोंथांमोननिसिम रादायखौ होदों आगष्टनि 1 तारिखनिफ्रायनो गासिबो स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ नोंथांमोना मोनजोबनो हासिगोन होननानै बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों अब्लाबो दिनैसिम माने डेटआ फिक्स जानानै फैयाखै जेनेबा नोंथांमोना खै तारिखआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनमारनो हागोन बे खालाराथ' जोंहा दिनैसिमबो थिग जायाखै नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय थाखानाय जादों सिगांनिफ्रायनो आगष्टनि नोंथांमोना 1 तारिखनिफ्राय लानानै 10 तारिखनि भितराव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखाबाय थादों दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आरो नोंथांमोना 100% मोनगोनखौ बेखौ आसाखौ लानो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों आगष्टनि 1 तारिखनिफ्राय लानानै आगष्टनि 10 तारिखनि भितराव जोंहा दिनै खै तारिख जाखो जोंहा दिनै जाहैबाय जुलाइनि जोंहा दिनै 5 तारिख जाबाय दा बेनिखायनो जोंहा गाबोननिफ्राय नैबे बाजेट सिजोना जोंहा जानो थांगासिनो दङ आसाम सरकारनि जोंहा नैबे 2026-27 जोंहा फाइनान्सियेल इयारनि बाजेटआ जोंहा जासिगोन गाबोननिफ्राय दा बेनिखायनो जोङो मिथिना मोननो हासिगोन नैबे अरुणोदय स्किमनि 3000 फैसा खालामनायनि बाजेटखौ बिथांमोना लागोन ना लाया मानो होनोबा नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि जे 3000 फैसाखौ हरनो थाखाय बिथांमोना बाजेटखौ लानो नांगोन जे बिथांमोना बेखौ माने डिसकासन खालामनांगोन माने अरुणोदय स्किमनि थाखाय जोङो 1250 टाकानिफ्राय बारायनानै जोङो 3000 एबारनिफ्राय होसिगोन होननानै बिथांमोना बाजेटखौ दैखांनो नांगोन नैबे बाजेटआव अब्लासो नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि फैसा बारायगोन नङाबा नोंथांमोननि बे अरुणोदय स्किमनि फैसाया 1250 टाकानो जाबाय थागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाबाय जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय गाबोननिफ्राय जोंहा जा बाजेट जानो थांगासिनो दं बे बाजेट सिजोना नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोननि थाखाय नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौबो सिगाङाव बुंहरनाय जादों नोंथांमोना हांगार दावराय माने एबा हांगार दावरावसो होलायलांबाय आंनिया बुंनायाबो हांगासिनो नोंथांमोना माने 3000खौबो मोनहैनो हागोन मासाव बेखौथ' आसाखौ लानो ना होननानै नोंथांमोननिसिम बुंहरखादों अब्लाबो नोंथांमोना गोबां आसाखौ खालामदों नालाय मासाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जे 3000 फैसाखौ मोननो हासिगोन होननानै दा बेनिखायनो उफाय गैया आंबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरबाय थायो 3000 नोंथांमोना उनाव मोननो हागोन होननानै नाथायबा बेखौ दानो मोननो हाखाया होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखाबाय थादों आरो दा नोंथांमोननि बे अरुणोदय स्किमनि फैसा बारायनायखौ फेस मेनारावसो बारायना होगोन दाथ' नोंथांमोना 1250 फैसाखौनो आगष्ट मासाव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन बिनि उनाव बिथांमोना 1500 बिनि उनाव बेसेबां 1800 खालामो ना 2000 खालामो दा बेबादिनो लासै लासै बारायनानैसो जेब्ला जोंनि नैबे आसामनि माने इलेक्सना जेब्ला जाहैगोन बै समावसो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 बिथांमोना मास मोनसेयाव खालामहैनो हागौ बादि आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरबाय थानाय जाखादों आरो आं नोंथांमोननिसिम बेखौ दिनैबो बुंहरनाय जादों दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो जायखिजाया अरुणोदय स्किमनि फैसा नोंथांमोननिया बारायलांगासिनो दं होननानै बेखौ बुंनो नांगोन सिगाङावथ' नोंथांमोना 850 टाका बेबादिल'सो मोनोमोन दा बिनि उनाव 1000 उनाव 1250 टाका बेबादि बारायबाय दा बेनिखायनो 1500 गिबियाव जाग्रोगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन दा बे जाहैबाय दानिया फैदो मेन खोथायाव नोंथांमोना सोरबादिया अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन
गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ थांनाय मार्च मासाव नोंथांमोना मोननो हादोंमोन दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनिफ्राय नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हागोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों एबा नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों नाथायबा मोनसे खोथा बेखिनियावनो जा जोंनि नैबे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायखौ कम्पालसरि खालामना होनाय जादों मेन्डेटरि खालामना होनाय जादों नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ इयुनाव मोनबाय थानो थाखाय दा बेखौबो नोंथांमोना मावनानै लानो नांगोन अब्लासो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जाखादोंमोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनानै लाखाबायबा नोंथांमोनाथ' टेनसन गैला नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन नैबे आगस्ट मासनिफ्राय नाथायबा नामा जुदि दानजायोबा आं बेखौले जेबो बुंनो हाया दै जुदि नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टनिफ्राय दानजायोबा एबा नोंनिखौ दानना होनाय जायोबा अब्ला हले नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाबाबो बेखौले नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो नाम दाननाय बायदिसिना दानलु दानलानिबो दावराव जालाबाय थानायखौ जोङो सम सम खोनालाबाय थायो नोंथांमोनाबो फेसबुकआवनो जा निउस मिडिया नोंथांमोना बयबो नायखायो जानो हागौ दानला दुनला बेबायदि जोङो खोनाबाय थायो नाथायबा जायफोर मुलाम्फा मोनगिरि जेनेबा जायफोर बिथांमोना माने इलिजिबल बिथांमोननि नामखौथ' दानथावना बेबायदि जाथावना नङा नाथायबा गोबांनिया दानजाथावनाबो दङ मानो होनोबा जायफोर इलिजिबल नङा बिथांमोनाबो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोननायखौ जोङो नुनो मोननाय जायो दा बेनिखायनो जायफोर इलिजिबल नङा बिथांमोननि दाननायखौथ' माने जेबो नङा दाननाया मोजां जायफोर मोनथावना नङा बिथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनोबा बेथ' साबजाथाव नङा नालाय दा बिथांमोननि नामखौ दाननायावथ' जेबो प्रब्लेम गैया नाथायबा जायफोर इलिजिबल जायफोर मोनथावना माने क्राइटेरियाखौनो माने फुलफिल खालामखायो दा बिथांमोननि नामखौ जुदि दाननानै होनाय जायोबा अरुणोदय स्किमनिफ्राय दा बिसोर बोरैबा साननो गोनां बाथ्रा जायो आरो दा बेफोरबायदि निउसआ जोंहा ओंखारफैबाय थायो सम सम दा बेफोरखौ मा बुंबावनो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननि रावनिबो नामा दानजानाय नङा आं बेखौ आसाखौ खालामनाय जायो जायफोर नोंथांमोना इलिजिबल नोंथांमोना मोनबाय थागोनखौ आं आसाखौ खालामनाय जायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखाबायबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्ट मासाव मोननो हाखासिगोन नाथायबा जायफोर नोंथांमोनासो नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों खालामनाया जायासैबा नोंथांमोना जेनेबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवथ' नोंथांमोना थांदोंमोन आधार कार्डखौ आंनिखौ बेंकजों लिंक खालामनानै होदो होननानै नोंथांमोना बेंकआवबो डकुमेन्ट्सखौ हैदोंमोन बायदि रोखोमनि डकुमेन्ट्स नोंथांमोना होबोदोंमोन दा बेखौ होबोसेयावबो जुदि बेंकनि मानसिफ्रा नोंनि बे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै होआसैबा दिनैसिमबो जायाखैबा दा बिसोर एसे प्रब्लेम जाहैगोन बायदिखौ आं मोनदों आरो दा जेखियानो जाया मानो लास्ट डेटथ' बेबायदि होदों अब्लाबो नोंथांमोना गोख्रैनो जायफोरनिया जायाखै बेंकआव नोंथांमोना खबर लानानै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथारबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मोनहैगोनखौ आं आसाखौ खालामदों ओरैनोथ' लास्ट डेटआ बारलांबाय अब्लाबो माने लिंक खालामना लायोबा मोजां जागोन आं बेखौ आसाखौ खालामदों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया स्टेटासाव नायनायाव नोंनि बे स्टेटासखौथ' नायनो हायो नालाय नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जामारगोन ना जामाराखै बेखौ नोंथांमोना नायनो हायो नालाय दा बेहाय नोंनियाव नायनाया जेनेबा लिंक जायासै बेबायदि देखायोबा नोंथांमोना गोख्रैनो गावबागावनि बेंकआव थांनानै नोंथांमोना गोख्रैनो बेखौ सिदायैनो बुंहैबानो जाबाय जे नोंथांमोना मानो आंनिखौ दिनैसिमबो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना होआसै होननानै नोंथांमोना थोंजोङै बुंहैबानो जाबाय आंथ' उमुक दिननानै डकुमेन्ट्स बायदिसिना होलांजोबदोंमोन मानि थाखाय आंनि खामानिखौ मावनानै होआखै होननानै नोंथांमोना बुंनांगौ आरो दा बेबायदि होनानै नोंथांमोना डकुमेन्ट्स बायदिसिनाखौ आरो होबोबावबानो जाबाय खामानिखौ गोख्रैनो मावनो होबानो जाबाय निसय जायफोर नोंथांमोना दायो लिंक जायाखै नोंथांमोनाबो माने फैसाखौ मोननो हागोनखौ आं आसाखौ खालामदों लास्ट डेटआ थांबाबो आरो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय गासिबो नोंथांमोना मोनजोबगोन इलिजिबल नोंथांमोना गासिबो मोनजोबगोन जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हानाय गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन बेखौ जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों नोंथांमोननिसिम बे खोथाखौ होखादों दा बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोना इलेक्सननि सिगां माने एप्लाइ खालामनायमोन दा बिथांमोननि नामाबो बेनिफिसियार लिस्टआव फैयाखै जेनेबा बिथांमोना एप्लाइखौथ' खालामना हरजोब्बायमोन अब्लाबो बिथांमोननि नामा माने बेनिफिसियार लिस्टआव फैजोबनो हानाय जायासैमोन माने सिलेक्सन प्रसेसआ जोंहा जोबनानै फैयाखैमोन दा बे जोंहा बेनिफिसियार लिस्टआबो एसे उनाव फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनायमोन नाथायबा इलेक्सन सम जानायनि थाखाय नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैयाखैबा दा नोंथांमोना एसे उनाव बेनिफिसियार लिस्टआव फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ खालामनो हागोन आरो बेल' नंबावासो
जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय मोनाखैबा दा नोंथांमोनाबो मोननो हागोन बेखौ जोंनि नैबे आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों नाथायबा आङो जेब्ला आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिसिम RTI होनाय जादोंमोन दा बेहाय बिथांमोना बुंदों जेबो पेन्डिं बेबायदि हरबावनांगौ गैया होननानै बिथांमोना आंनिसिम RTI नि रिप्लाइनि जोहै आं बेखौ मोननो हानाय जादोंमोन दा बेनिखायनो बोरै फोथायथावना दा उनाव चिफ मिनिस्टार बिथाङा माबा मोनसे खालामनो हागौ खोमा बेफोरनि बागै माबा मोनसे बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ दा जिखियानो जाया मानो जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजेनगोन अब्लानो नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हागोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौ निसय नोंथांमोना आसाखौ लानो हागोन जुदि सोना होआबा गासिबो नोंथांमोना सोंखारिनो हागोन नोंथांमोना ससियेल मिडियायाव बुंफैबानो जाबाय फैनानै बेबायदि खोथा होदों होननानै मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बे रादाय होनायखौ जुदि मावफुङाबा नोंथांमोना गासिबो बेखौ सोंखारिनांगौ आरो आंबो नोंथांमोननिसिम बेखौ टाइम टु टाइम माने भिडिअ लाबोनानै बुंहरबाय थागोन दा जिखायानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो माखासे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय निसय नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ सोरबादिया नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जायफोर 9000 फैसाखौ दाख्लै मोननाय मार्च मासाव नोंथांमोना बयबो मोनजोबनो हागोन आदारा नोंनिया बेंक एकाउन्टजों लिंक जाबायबा नाथायबा जायफोर नोंथांमोननियासो लिंक जायाखै दा नोंथांमोननिखौ आङो 100% बुंहरनो हानाय जानाय नङा नोंथांमोना आगस्ट मासनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन ना हाया बेखौ दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जुदि बारा मोनोबा 1500सो नोंथांमोना मोनहैगोनखौ आसाखौ ला आरो जुदि नोंथांमोननिसिम गिफ्ट होनो सानोबा एबा उपहार हरनो सानोबा बिथाङा नैबे बाजेटावनो एनाउन्समेन्ट खालामनो हागोन जेनेबा जेसांखिनि माननिखौ नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना होआसै बेसांखिनि मासनिखौ नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हराखै दा बे गासिबो फैसाखौ जयै माने सोना हरनोसै होननानै जुदि नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जाहैगोन नोंथांमोना मानो होनोबा मार्च मासाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोबथा फैसाखौ मोननो हादोंमोन दा बिनिफ्राय जोंहा एप्रिल मे जुन मासा थांबाय जोंहा नै दा नै जुलाइ मास हाबबाय जुलाइआवबोथ' नोंथांमोना मोनखाला नङा होमबा नोंथांमोना माला मोननो हागोन नैबे आगस्ट मासावसो नोंथांमोना मोननो हागोन दा बिनिखायनो बिथाङा एनाउन्समेन्ट खालामनो हागौ नाथायबा सान्सआ खम आरो एनाउन्समेन्ट खालामगोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जायो सान्सआ जोबोद खम मानो होनोबा बैसागुनि गिफ्ट हिसाबै नोंथांमोननिसिम 3000 बेबायदि फैसा हरनाय जादोंमोन दा बिनिखायनो आसा खम आं बेखौ नुहुरदों नोंथांमोननो आरोबाव बेबायदि उपहार एनाउन्समेन्ट खालामना होगोनखौ नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेबायदि ज' सोना हरगोनखौ आं एसे आसा खम नुहुरदों आरो दा जिखायानो जाया मानो एनाउन्समेन्ट खालामना होयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा गाबोनफोरनिफ्रायनो जों बेफोरनि बागै मिथिना मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना गासिबो माने गाबोननिफ्राय निउसफोरखौ नायो दा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बेखौबो बुंहरखानाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामना नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो माखासे बाथ्रानि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों